नै जोंहा बेयाव बुलायलायदों आरोना हनै ज' मानसिफ्रा जोंनि बर' मानसि ट्रेनाव साहा फानग्राखौ माने बुदों आरोना ओमफ्राय बुनायाव बिफाया थांना बासायहैदों होनदों आरोना आं नुवासै बेग सेग दंना आंनाबो फिसालाबो दं ओंखायनो गारना थांथ'वासै बुलायदों आरोना बेयाव बे गथ'खौबो जों लोगो मोनफैखाबाय ट्रेनाव आं दङ दा ओमफ्राय खोन्थाबाय आरोना होमबाबो आं भिडिअ लानाय जायासै लोगोफोर बहुद गाज्रि बेलेगफ्रा मेगन होयो आरोना जोंनि मानसिफोरखौ बिदि फानना जानाय खामायना जानायफोरखौ खुलुमबाय लोगोफोर आं दिनै न'आव थांनो नागिरदों बाक्सासिम बाक्सा गरेस्वर नावकाटासिम आरोना लोगोफोर आं दा रेडि जाबाय बिमा फिसा थांसै जोङो अखाबो हादों नालाय ओंखायनो साथाबो लादों ओमफ्राय दा आं थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलायनो थाबानो जाबाय अननानै जोबजासिम आङो न' सहैनायखौ लानो मोननाय नङा मानो होनबा आं न'आव 7थासोआवसो मोनहैखायो ओंखायनो आं उनाव देखायगोन लोगोफोर होमबा अननानै नोंथांमोना जायफोर गोदान फैदों अननानै साबसक्राइब खालामदो लाइक कमेन्ट हरनो दा बाव आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला मबाइला गोलैगोनसो नामा फैस्लायनानै मालानो दखानाव माबा मोनसे बायना लांसै जानो ट्रेनाव उखैयोना ओंखायनो एसे बायना लाखानोसै दै बथल सथल दे जाबाय होलाय जों दा बास सिङावसो दङ ट्रेननि ओमफ्राय एसे खोमसि धुला नुदों आरोना लोगोफोर जोंहा सिगांनिनो आरोना बहुद नाम जादा दिनै सेक्टर ओमफ्राय नैबे एक्ट्रिसमोन आगैनि नामा मामोनलाय दानिका मुसाहारि ओमफ्राय दिनै सेक्टरखौ सिनायखायो बयबो नै आगैया बेयाव एक्ट्रिसमोन आरोना आरो गोबां एलबामबो दङ आगैना ओमफ्राय जोंनि खाथियावनो आल'फोराव हेफाजाब फैदों आरोना बे आगैया ओमफ्राय दिनै लोगो मोनदों नोंथांमोनहा एसे सेयार खालामबाय आरोना आगैखौ ट्रेनाव आगैयाबो माने न'आव थांनो नागिरदों क'क्राझाराव मा गामि थायो आगैना थारुनगुरिनो लोगोफोर आंनि सोरबा साबसक्राइब लोगो दंबा कमेन्टआव खोन्थाहरलाय आगैखौ सिनायोबा अननानै जोंनि खाथियावनो आरोना लागै माने थांलाय फैलाय नुलायखायो मोनसे हाथाय मोनसे सेन्टारखौनो जायो गथ'फोरखौबो मोनसे स्कुलावनो होयो होमबाबो बिदि जोङो माने बिदि दिनै फार्स्ट आरो आगैजों नुबाय थाखायो माने आगैखौ ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आगैखौ ओमफ्राय दा आंबो बाक्सायाव थांसै गरेस्वराव ओंखारसै आगैया क'क्राझार थांसिगोन आरोना रङियानिफ्राय चेन्ज खालामनानै बाथौ लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांबाय थादों नै लोगोफोर जोङो ट्रेनाव गाखोबाय आरो ओमफ्राय सिटखौनो जेने थेनेसो मोन्दों ओरैबायदि मानसिफोर जादों दिनै नैबे सिस्टारखौबो लोगो मोन्दों जोंहा नोंथांमोनाथ' फिल्माव नुखायोमोन जानांगौ सिगां आगैखौ ना नुदों जोंनि बेयावनो आलुफोरावनो हाबा जाफैदों आरो आगैया नैबे दा न'आव थांनो नागिरदों बेबो क'क्राझाराव आंबो बाक्सायाव थांसै ओमफ्राय ज' लोगो मोनलायबाय ज' जिरायबाय मोनसे सिटआवनो खुनुरुखुम मालाय जायगासिनो बिरायनानै जिरायनांगौ दाननानैबो जा क्युटखा जोंना आगैया नै फिसा नुबाय थाखायो आगैखौ माने नै ओमफ्राय बेना एसे बुंदों ओमफ्राय बे फिसाजो रानिया जोंना हनै फिसाला ओरै जिङाव जिरायहैबाय आबा जोंना थांबाय थानोसै आरोना लोगोफोर